Palasbari child marriage. बाक्सानि सालबारियाव आयेन बेरेखा फिसायनि हेंथायै पुलिसनि नायबिजिरनाय। सालबारिनि गबरधनायाव सा 21 आरो आनन्द बाजाराव सा 5 आयेन बेरेखा फिसाय जुलि खालामनानै होग्रा नखरनि सुबुंफोरखौ पुलिसा हमदों। गबरधना पुलिस थानानि सिथ्लायाव हमजानाय सुबुंनि नखरनि भिर। बरपेटा र'डनिफ्राय अन्जय बसुमतारीनि खौरां। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों high speed fibre optic broadband plans. माथ्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना uninterrupted streaming, gaming, upload, download आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।